खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै आं दङ नर्थ गार्जा बिजनि हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जानाय पनचमी मेलायाव दा जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बे दौल उत्सवखौ आं नोंथांमोननि सिगाङाव एक्सप्लर खालामनानै दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय। सिगांनि बोसोरफोराव जेरैबायदि जादोंमोन देग्लायनि बोसोराव एसे साबसिनै जादों। नायनानै जोबोद मोजां मोनदों। আইছে ঠিক আছে বঢ়িয়া। না না আর নাটক নাটক थांदों नोङो जिंटू बढ़िया बढ़िया होइছে মই জানে বহুত দিন হ'ল
Apa?